আমাৰ শস্য বিজ্ঞান বিভাগৰ বিজ্ঞানী। Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा अन्नानै नायलांदो जोबजासिम। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बुजिनो हागोन आरो लोगोफोर अन्नानै नायलांदो। ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু এতিয়া আমি আজি ইয়াত উপস্থিত হৈ সঁচাকৈ ভাল লাগিছে। আৰু আপোনালোকে ইমান গৰমত ইমান এক প্ৰতিকূল বতৰতো আপোনালোক ইয়াতে আহিছে। আজি সকলোৱে মাকৈ খেতিৰ সম্পৰ্কে যিখন আজি ইয়াতে সভা অনুষ্ঠিত হৈছে, মই ভাবোঁ যে আপোনালোক সকলোৱে ইয়াৰ পৰা বেনিফিটেড হ'ব, সকলোৱে ইয়াৰ পৰা বহুত কথা শিকিবও পাৰিব। লগতে মাকৈ খেতিৰ পৰা যিখিনি আমাৰ লাভ হয়, সাধাৰণতে আমি দেখা পাওঁ যে মাকৈটো মই য'ত আগতে কাম কৰিছিলোঁ নগাঁৱৰ ক্ষেত্ৰত, তাতে মাকৈ খেতি সিমান নহৈছিল। সকলোৱে এটা কথাই কয় যে আমি সিমান দামটো নাপাওঁ, কিন্তু মই ইয়াতে দেখিছোঁ যে মাকৈ খেতি ইয়াতে যথেষ্ট সংখ্যক হয়। তো মই ভাবোঁ যে ইয়াতে এটা ভাল এখন মাৰ্কেট আছে, আৰু নিশ্চয় অকল অসম বুলিয়ে নহয়, ওচৰত বেংগলো আছে। এই সকলো এৰিয়াতে আপোনালোকে যাতে মাৰ্কেটটো কেপচাৰ কৰিবলৈ চেষ্টা কৰে। অকল যে जुखाम फोनाय आरो गुबुन आबादनि सोमोन्दै सावरायनो बा मोनसे डेमनस्ट्रेसन खालामनो जोंनि केबिके कृषि बिगियान केन्द्र गसाइगावआव जि प्रग्राम लादों, बेहाय फैनाय आलासि बिथांमोन आरो बिथांमोनखौ धन्यबाद होदों बे प्रग्राम खालामनो थाखाय। आरो बेहाय जोंनि बे ओनसोलनि आइ आफा बिदा फंबाय बयबो जायफोर आबादारि, आबाद मावनानै जाग्रा, गोदोनिफ्रायनो दिनैसिम जों बर' हारि आबाद मावनानै जाग्रा बांसिन। दासो साफा सानै साख्रि मावग्रा बायदिसिना खोथा नङा होमबा? गोदोथ' जों गासैबो साख्रि मावग्रा गैयामोन। गामियाव बबेबा गामियाव सोरबा सोरबा सासेबो साख्रि मावग्रा गैयामोन गोदो। आंनि गामियाव बै समाव सासेल' मास्टार दंमोन आरो। बेसेबा गोबावजों जों जेब्ला मेट्रिक पास जाबाय, माबा जाबाय, बिनि उनावसो साख्रियाव ओंखारदों। बेबायदि नोंथांमोननि गामियाव बिदिनो बिसेसकय जोंनि फरेस्ट ओनसोल, हाग्रा ओनसोल, रिजार्भ ओनसोलाव दा जोंहा खस्थ'आ बिदिनो हा हु जोंनि नांगौ गैया, फरेस्टनि नांगौसो होमबा जों बेहाय हानि फाट्टाबो मोना। बबेबा जोंनि फिसाफोरखौ हमना लांजायोब्ला बै फरेस्ट नङै आनक्लासनि मानसिनि बे हा फाट्टाखौ लानानैसो जों जामिनाव बख'यो होमबा बिदि फैसा होनाङोमोन। दा दिनैहाय जों बेबायदिनो जाय फरेस्टनि हाफोर जे बिनि हा फाट्टा होगासिनो दं, जाजेनबाय। आंनि गामियाबो फरेस्टआवनो गोलैयो, दाबो फाट्टा मोनाखै, दा एप्रुभ जाबाय, प्रसेस जाबाय। जोंना गसाइगावआ बिराद दुरबल मावनायाव, ओंखायनो थाब जायाखै। क'क्राझार हरै चिरां थिनाय जाजोब्बायानो फ्राय 50% जाबाय, जोंहा जायाखै। दा जों मावनानै जाग्रा बयबो नङा होमबा? मावनानै जानांगौ। आरो नोंथांमोन जायगायाव नुबाय बे जुखाम आबाद आरो थालिर आबाद मोजां रोखोम गायगासिनो दं। आरो आं खोनाबाय जुखामनि दामा 70 थाखा पार केजि ना, 1 केजियाव 70 थाखा मोनो ना, 16-17। दा 70 मोनोब्ला महनसेयाव 6,800 थाखा महनसेयाव। ओमफ्राय 1 कुइन्टेलाव 680 थाखा मनाव, 1 कुइन्टेलाव 6,800 थाखा कुइन्टेल। दा जों बहाय जेनेबा माइ मावोब्ला माइआ बेसेबां मोनो बिगासेयाव? महनब्रै महनबा ना? दा नों बहाय जुखामखौ महनसेयाव 680 थाखा मोनोब्ला बा 500 थाखा मोनबाय, होमबा बिगासेयाव खय मन जायो जुखामा? 22 मनआथ' बेसेबां मोनो होमबा? 22 मन बा 20 मनब्लाबो नायदो, 500 थाखाब्लाबो 10,000 मोनो ना? 10,000 मोनो बे जुखामल'। जोंहाथ' माइल' गायो, बेनिफ्राय जों जेबो गाया। दा बे जुखामखौ फोखांनानै आरोबाव जों माइ गायनो हाबाय नङा होमबा? दा नै आरामसे माइ गायनो हानोसै आरो। बे माइ हाखांनाय लोगो लोगो जों डिसेम्बराव फोबाय माइ, ओमफ्राय दा नै माइ गायनो मोनसै। आरो मोनसे माबा, आंबो गोदो जुखाम फोयोमोन बिदिनो। बे जुखामनि बे हाग्रा माबाया जुखाम थेरा माबाया बिराद हासार, जुखाम थेरा बायदिसिना बिराद हासार। जों जेराव जुखाम गायो, जुखाम फोयोबाय, आबादा बिराद मोजां जायो। दा बेखौ जों नायनांगौ। आरो बेबायदिनो दिनै सारा प्रिथिबियाव हटेलानो होन, रेस्टुरेन्ट होन, जेनेबा जुखामा सोलियो। जुखामखौ मा बे गोरा जुखाम जों जेखौ दा फानहरो, नोंथांमोना फानहरो, बेखौ बायदि रोखोमै गुन्दै खालामनानै माबा खालामनानै बायदिसिना लागायनानै जेरावबो होयो। आरो बे जुखाम गोरलै खिलि खिलिनायफोरखौ बेखौ ओंख्रियाव सुप लोंनाय
बेथ' बानायो बे जुखामखौ कर्न बेबी कर्न ओमफ्राय पटेट' बेबी कर्न ओमफ्राय चिकेन बेबी कर्न चिल्ली चिकेन बेबी कर्न बेबायदिनो जुखाम गोरलै गोरलैखौ जोंनियाव हयथ' बारा माबा खिन्थु बाहेरा कान्ट्रिफ्राव ओजोंहाय थाइलेण्ड होन चाइना होन बेफोरखौ खेथि खालामो भियेटनामफ्राव खेथि खालामो बे जुखाम गोरलै गोरलैखौ ओंख्रि ओरैबायदि गोथाव जायो आरो बेखौ सुप होनना बुङो बेखौ बर'आव बे लोंनाय आरो बिदै लोंग्रा दाउजों दाउ बेदर फिसा फिसा होबाय आरो न'आव मैगंफोरजोंबो बेखौ सुप ओंखाम जानायनि आगोल लोंग्रोयो आरो एसे हजम जानायनि बेबो बिराद गोथाव जायो दा प्लेट मोनसेयावनो फाइभ स्टार हटेलफ्राव 600 700 800 गाहाम लायो बेबायदि आरो दा जोंनाबो दा जेनेबा दा जोंथ' बे गथाखौसो फानहरदों सानसे समाव फैगोन जोंनिफ्रायबो लांनो फैगन কোম্পানিफ्रा जों मार्केट खालामनांगौ আমি অনুরোধ আপনাকে একটু মার্কেট কৰিব দিও মার্কেটও অর্গানাইজ করো যাতে এইবিলাক আমি বিক্রি কৰো এই বেবি কৰ্ণবিলাক এইটো যদি কৰিব পাৰে আমাৰ কামো কম হ'ব দামটো বেছি হৈ যাব এইটো আমি কৰিব পাৰিব গতিকে এইখিনি আমি কৰিব লাগিব আৰু বিশেষ বহুত কাম আছে আমাৰ অলপ আমাৰ ডাঙৰে কৈছে বহুত কথা যে আমাৰ ইয়াত খেতি কৰিবলৈ মাটি হাৰুৱা হয় কোনো খেতি নোহোৱা নহয় আমাৰ ইয়াত जोंनि जायगायाव खुनु आबादानो जायो नङा जोंसो मावनो हाया मावनानै जाया जों दहाय महादेव बसुमतारी बिथांजों रायज्लायदों जों गोदोनिफ्राय मावना जाबोदों खिन्थु जोंना एसे आलसिया दा जों मावोब्ला गासिबो जाजोबो खिन्थु दिनै नुबाय जोंनि खाथियाव थानाय मानसिफ्रा बे खखाबो गांसे गोनांखौ मिथिगौ ना नामखौ होनला बिसोर मा रोखोम खालामो जे जोंनि हायाव आबाद गायफैयो समान समान रानना लाङोना जोंहा जना नायबाय थायो अथच एसे खस्थ' खालामनानै मावनो हायो आजिखालि ट्रेक्टर माबाय ट्रेक्टर होबाबो ट्रेक्टर फाननानै जागौ जोंना जाया दालाय आगोलाव बिराद ट्रेक्टर होदोंमोन बिटिसिनिफ्रायबो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो एमएलएफ्राबो होदोंमोन ट्रेक्टरखौ लाबाय फाननानै जाहरजोब्बाय पावार टिलार बेखौ फाननानै जायो आरो दै साप्लायनि थाखाय मेसिन टेसिन उषा मेसिन माबा माबा मेसिन होफैलाबायदों बेफोरखौ फाननानै जाबोसै दा बेखौ जों लानानै जुदि मावनानै जायोब्ला बेसेबां मोजां जोंनो दैयाबो बारा गोथौ हाबनाङा जोंना एसे दाबायबानो जों मोनो बेखौ जों आरामसे आबाद खालामनानै जानो हायो दा नायदो बिसोरखौ आबाद मावनाया गासिबो सिनजोब मैगं थाइगं गासिबो सिनजोब दा मैगं मा मायो बिसोर मुलि होनाय एम्फौनि मुलिया ओरैबायदि होयो जों बेखौ जाफैयो दा जायनि थाखाय जोंनाव सानथ्र'हायै बेमार ना 100 भागाव 90 भाग जोंनि मानसिफोरनि गेजेराव सुगार दंसै दा बे इउरियाखौ बिराद होयो फुख्रियावबो बे इउरिया जों लागोन मोनसे मा मुलि होदेरो नाया जाबाय दैयाव लगायनानै दै नायावथ' इउरिया थाखाबाय नालाय दैयाव नाया थाब देरबाय जोंहा बेखौ जाफैनोसै बेमार जानोसै दा 90 भाग मानसिया सुगार नोंथांमोननि गेजेराव दा साननो हागौ आंनाव गैया खिन्थु नायबा सुगार मोनगोन बिदि बे मैगं थाइगं फैदों आरो बिसोरथ' फैसाल'सो मोननांगौ ना गावसोर जानायखौथ' गावसोर आलादा गायना लायो खिन्थु हाथायाव फाननायखौ सोर जायो जोंसो जायो बांसिन जोंनि जायगायाव सोरदो बिसोरखौ फोथैजोबनांगौलै खायदा बिदिसो ओंखायनो जों बेखौ साबधान जानांगौ जुखामजों लोगोसे मैगं थाइगं माइनाव सहाय जानांगौ आरो बिसोर दिनै मा खालामदों बे मैगं थाइगं फाननायनिफ्राय लानानै मैगं थाइगं फाननायावबो बिसोरनो हाथायाव नङा ना फाननायावबो दाउ फाननायावबो बायदि बिसोरनो रिक्सा सालायनाय थेला बोनाय टेक्सि सालायनाय गासिबो बिसोरनो लेबार मावनाय गासिबो बिसोरनो न' मिस्ट्रि लुग्रा गासिबो बिसोरनो आरो मा दंथाय साख्रियावबो फ्राय बिसोर दा जोंनालाय बहाथो बे न' लुग्रा मिस्ट्रिया जों सोरबा मिस्ट्रिजों जगालि हिसाबै 6 मास थाफाबानो बेखौ रोङो दा बे आइया गय न' बानायगासिनो दं मिस्ट्रि गैया होननानै खामानि मावनो नागिरा मिस्ट्रियाबो गैया थोला हाजार हाजार न' फैदों मोनसे बिजनेसावनो 200 300 400 500 फैदों बबे लुथ'नो हायाखै आरो हजों सेन्ट्रेल प्रेसार हगासिनो दं न'आ गोखै लुजोबदों थाब लुजोबदो ओरैबो प्रेसार फैयो ओरैबो मिस्ट्रि मोना माबा बिदिनो लुनो हायाखै आरो बिदिनो दा बेवहाय जोंनि मानसिफ्रा एथ' जोंना ओरैनो दं माखासे मानसिफ्रा सेंग्राफोर दं जेनेबा न'खरनि गार्जियानफोर दं जायफ्रा बारा हा हु गैया बारा खामाय गैया बिसोर एसे सोलोंनानै जुदि मावोब्ला जोंनि आखायाव दंजोबो आरो दिनै बिटिसिआवथ' जों आं नुदों आंनि नुनायाव बिटिसि जथ' थाखा बांसिनानो बिसोर मोनजाहैदों आरो दस्रानाव मोनाखै बिसोरसो आं दाहाय मोननाय खामायनि बादैबो सोरनोबा कन्ट्राक्टर फैसा हरदों मावहोदों सियार लाबाय बबेबा गावसोरनो मावदों साख्रियावबो बबेबा बिदिनो बांसिन बिसोर मोनजादों आरो जोंथ' मा मोनजादों बारा मोनजायाखै जेरावबो गोरिबैनो दं बे अलसिया सर'नि थाखाय जों जादों बेखौ ओंखायनो आं खावलायो रायजोफोर जोङो दा सरकारा जों गुबुनखौ सालायो जों भद्र गुरै बयजोंबो गोरोबनानै
बयखौबो आखायाव लानानै जों खामानि मावना जानांगोन रावजोंबो हिंसा थांनाङा रावखौबो गाज्रि बुंनाङा जोंहा जोंनि मावनांगौ जों मावबाय थानांगौ आरो जोंहा बे आबादा जोंनि मेन दिनैहाय जोङो बिटि सरकार हिसाबै मानसिफोरनो खामायनो थाखाय जों नाजाबाय थादों जों दा माखासे जेनेबा औवा बेम्बु मिशन जों औवा गायहोनो नागिरदों प्रत्येक जोंहाथ' जेरावबो हा बिगासे बिगानै दं बयहाबो आबाद खालामनो गोलैना दं बे बिगासे हायाव खमसे खम 10 सुबा औवाथ' जायो बिगासेयाव दा 10 सुबा हायाव बिगासेयाव माने 10 सुबाब्ला बोसोरथामजों औवायाथ' दानजायो बा बोसोरब्रै बहायनो खमसे खम 5-6 लाख मोनगोन जथेस्थ' मोनो हायाथ' ओरैनो थायो बेबायदि ओंखायनो जों बिदि औवा गायहोनो जों मोनसे पलिसि खालामदों जोंनि मानसिफ्रा गासैबो औवा गायजोबनांगौ जायफ्रा ओरैनो दं हाफ्रा ओरैनो दं बे औवा गायनांगौ आरो बे औवाखौ बायनानै लाङो सोरबा माखासे फैसा दं जायना फैसा गोनाङा बायना लांगोन बायस'ना लांगोन गारि दङा बायस'ना लांगोन औवा थसेयाव आथाना मोनब्लाबो बा थाइसे लाबोब्लाबो जथेस्थ' लाब थागोन बेहा ओमफ्राय बेनिफ्राय बे मोनसे इन्डास्ट्रि थागोन आरो जमा खालामबा थागोन बे जमा खालामनायावबो जोंनि एसे एनै गोरों मानसिफ्राबो साख्रि मावनो हागोन आरो बेहायबो जायबो फैसा जायो इनभेस्ट खालामनो दोनगोन बेहाबो ओजों गोजान साप्लाय हरगोन गोजान साप्लाय हरनायनि मोनसे पलिसि बै नमलिगुराव जों रायज्लायबाय आरो जोंनियावबो बे थाव बानायनाय मोनसे इथानल होननाय थाव बेखौ बानायनाय आरो बेम्बु क्रेस्ट बेरियार बे लामायाव माने बेरा होनाय हाइरडआव बेरा होयो ट्रेन लामायाव बेरा होयो बे औवाजों बानायो आरो बे इन्डास्ट्रिया जानो फैगासिनो दं बेखौ जों खालामगोन जों बिसोर हरबाय आरो लोगोसे बहाय बे इन्डास्ट्रिफ्रावबो खमसे खम 500-600 1000 मानसिफ्राबो साख्रि मोनगोन दा जों बेखौ नाजागासिनो इन्डास्ट्रियेलाइजेसन अमा फिनायावबो जों जागायबायमोन खिन्थु बै समाव एसे थैनानै एसे बन्द जाथ'दों दा प्रत्येक गामियावनो प्रत्येक NGO बा मादि सेल्फ हेल्प ग्रुप जों अमा होगोन 10-20 अमा होगोन 20 अमा हरनाया बोसोरसेयावनो 40 जागोन जेनेबा बुन्दिफ्रा आरो बेजों जेब्ला एसे माससे गोरादैखौ फानहरबाय आरो फिसाथ' थालांखाबाय बेजोंनो देरलांबाय थानाय मोनसे पलिसि आरो बेखौ फानहैग्रा गेजेरावबो बिदिनो लाब थाबाय बेबायदि जों लादों आरो बिदिनो गोबां जों खामानि मावना जादों आरो दा जों आसा खालामदों जोंनावथ' साख्रिया गैया बहा साख्रि मोननो डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारा नोंथांमोना बे KBK कृषि बिगियान केन्द्रआव साख्रि गैया जायफोर दं बिथांमोना जेब्ला रिटायार जालांगोन बिथांमोना जायगायावसो फोरोंनो होगोन साख्रि गैया PWD होन इन्जिनियार माने सेक्सनेल एसिस्टेन्ट माबा जेब्ला बिसोर रिटायार जालांगोन अब्ला बिसोरनि जायगायावसो साख्रि मोनगोन एक्सट्रा साख्रि होआ एग्रिकालचाराव बिदिनो जेराव बिदिनो दा ओंखायनो एक्सट्रा भाबै जोंनि मानसिफ्रा जाहाथे खामाय मोनो जों थांना थानायनि लामा मोनो आरो जोंनि गोरों गोरा सेंग्रा सिख्लाफ्रा बे मोनसे सुबिदा मोनो दिनै जोंनि सरकारबो नाजागासिनो दं थांनाय समाव 10-15 बोसोराव हाग्रामा महिलाया फारसेल' नायनो हादों फारसेल' डेभेलपमेन्ट मावदों लामा सामा जथ' मावदों जेबो गैयामोन जायगायाव होमबा जेबो गैयामोन नैबे गसाइगावथ' ट्राइबेल लामा जेबो गैयामोन आं जेब्ला बे समाव इन्टारभिउ होदों आं बेखौ खालामहोदों आरो बिदिनो माखासे गरफिलाथ' ट्राइबेल लामा ओमफ्राय ओरैहाय बाहुरागुरिथ' कचुगाव लामा बेफोर जिनिसखौ आं खालामहोदों आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगाफ्राव लामा जादों आरो जोंनि जायगायाव दंफां दानदोंमोन गासिबो RCC ब्रिज जाजोब्बायना गासिबो जथेस्थ' मावदों हाग्रामा महिलाया खिन्थु मोनसे थालांनाया मा जोंनि बे लेखा गोरों गथ'फोरखौ मा खालामनो बै समावथ' लेखा गोरोंआ खममोन जोंनि गामियावनो BA पास जाजानाया आंल' बेबायदिमोन आरो लेखा गोरोंआ खममोन दा लेखा गोरों हाजार ओंखारबाय बिसोरखौ जों बहा मा खालामनो उफायथ' गैया न'आवबो दोनबाय थानो हाया जानला मोनला जौ फाग्ला बायदिसिना जागोन गोथाव सुजालांगोन समाजाव बिशृंखल सृष्टि जागोन मुलि खालामनो जायफोर एसे साहसजों बाहेरायाव थांबाय बेंगालर चेन्नाइ बयजोंबो थांबाय दिल्लीयाव थांबाय माद्रासआव थांबाय मुम्बाइआव थांबाय लेबार मावहैबाय जों बेंगालर साइन्स स्कुल थांदोंमोन बे दखाननि मोखाङाव मोजां बर' सेंग्रा एखेबारे हेल्दी बे सिकिउरिटि गाना माबा गैया होमबा बे ड्रेस गानना गसंनानै दं जों सोंबाय नों बबेनि आं क'क्राझारनिलै आदा बेसेबां फरायो आं MA पास दा बहाय बेसेबां मोनो बेथना 800 मोनो 8000 800 बायना 8000 मोनो जानायाव बेसेबां थाङो न' भारा बिदिनो 4000 मथा मथि आंनाव मासाव 2000 थायो होनना बुङो आरो MA पास मानसिया बे माने माबा गाननानै नेबाय थाङो सिकिउरिटि आरो लासिं सिंनायफोर दा जोंनि जायगायाव जों बेफोरखौ एसे माने बाहायनो थाखाय खामानि होनो थाखाय जों नाजाबाय थादों दिनै आगोलाव जा मावनो हायाखै जों बेखौ मावनो नाजादों ओंखायनो एसे टाइम लागोन बेखिनि पलिसिया जाजोब्बाय खालामगासिनो स्टार्ट जागासिनो दं आरो ट्रेनिं गोरों मानसिफोर ट्रेनिं आरो IAS IPS ACS मेडिकेलनि इन्जिनियारनि IIT नि जों BTC आ 50 जन बोसोराव बेखौ कचिं होयै
जोङो दा लानो नागिरदों आरो ACS निया जाखांबाय 50 जन थाखांबाय मथा मथि 30-40 जना क्वालिफाइड जागोन आरो फाइनालनि मेन परीक्षा दस्रा जागोन बे उननि खोथा मेडिकेलाव बिदिनो दा जों बेखौ नाजादों जाहाथे जोंनि गोरों गथ'फ्रा ओरैनो थाया आरो दा ओंखायनो जोंहा जितु जों मावनानै जानाया जोंनि मेन रायजो राजाफ्राबो मावनानै जानांगोन आरो बेजोंनो जोंनि समाजखौ मोजां लाखिनांगोन आरो दा दिनैहाय आबादानो जोंनि गाहाय थांखिखा आबाद नङाब्ला जों माजों जानो बाहेरानिफ्राय जों लाबोनानै जाफैब्ला जोंहा जिबनाव खथि दं माइरंआबो नायदो मानो हिंसाजों थासिना नोंनि फिसासो लेखा रोंबाय नोंनि फिसा साख्रिया हालाय मा मोखां सोमानो आगोलाव थांलाय फैलाय खालामबा न'आव गाफैया जाहैदों जोंनाथ' मा सोरनिबा न'खराव मेट्रिक पास जागोन ज' थांगोन दे आदै बे मेट्रिक अमा दाननांगौलै दाउ जाहोनांगौ बेदर जाहोनांगौ दे जोंना बिदि नेम होनब्ला पार्टि बियो जोंना फुरथि गामियाव सोरबा साख्रि मोनदों बयबो बिराद फुरथि जायोना बिसिना बिदि गैया जाहैदों आङो सासे बिसिनि मानसिया खिथादों आरो औ दा ओंखायनो जोंना बिदि जानाय नङा आसा खालामो जोंना जाथियानो दस्राखा जों धन्यबाद होनानै आरो जोंनि चिफ साइन्टिस्ट बिथांमोननि गासै कर्मचारि बिथांमोनखौ धन्यबाद होनानै आङो आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय नोंथांमोननि खामानिया जाफुंसारदों अरायबो इसोरा नोंथांमोनजों लोगो थाफादों नोंथांमोननि आबादा अरायबो जाहाथे एम्फौ एनला जायाजासे बारहुंखा माबाजों जेबो दंस' जाजाथे मोजाङै जाफुंसारथों आं बेखौ खावलायबाय गोजोन्थों दे